थ' हेल' लोगोफोर, good evening to you all. लोगोफोर, थ' नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान खबर लाना फैबावलायबाय। स' बे खबरानो जादों माने दुखुनांथावबो आरो गाबफाथावथावबो आरो सिन्थाबो जाथावथाव आरो खुसिबो जाथावथाव, मिनिथावबो आरोना। थ' लोगोफोर, जों थांनि दायो माने भिडिअनि गेजेरजों माने बिथांमोनाथ' सिनायखायो जे रंजालि ब्रह्म, रंजालिखौ, बिनानाव रंजालिखौथ' बयबो सिनायखायो इउटुबारखौ। आरो बि बयसखौबोथ' सिनायखायो नोंथांमोना लोगोफोर, बि बयस जेनिया ब्रह्म। थ' लोगोफोर, बिसोरनि गेजेराव ओरैबायदि बेले बेजे, दावराव दावसि जागासिनो आरोना। दुखुनि बाथ्रा, सोरनिबा थाखाय खुसिनि बाथ्रा, सोरनिबा थाखाय रंजानायनि, सोरनिबा थाखाय सेड, बेफोरबायदिनो आरोना। थ' लोगोफोर, आं बेखौनो बुंनो थांदों आरोना। थ' लोगोफोर, नोंथांमोनाथ' एसेबाबो मोनामदों जानो हागौ जे बि बयसआदि सिगां माने रंजालिजों गोसोथोलायोमोन आरो दायो रंजालिखौ ब्रेकआप खालामखो ना माखो, दा जेनिया ब्रह्मजोंसो फ्लैट थांबाय आरोना। बियो जेनिया ब्रह्मजोंसो दा बेफोरबायदिनो बायदिसिना सुट बायदिसिना खालामसै आरो बेफोरबायदिनो माबा हाबा जालायलायनायबो फ्रांक खालामबाय नै बेफोरबायदि आरोना। थ' लोगोफोर, नोंथांमोना मा सानदों? लोगोफोर, बिथांमोननि थाखाय माने कामेन्ट मोनसेबाबो लिभ खालामलां आरोना, मोनसे कामेन्ट गालांथार आरोना लोगोफोर। थ' नोंथांमोनखौ बेखौनो बुंहरदों लोगोफोर, बाराबो सिउ सिउ बारदों, जोबोर मोजां। थ' लोगोफोर, बेनो आरोना। थ' नोंथांमोना मिथियाखैमोनबा खोन्थाहरनाय जाबाय। बिथां रंजालिया माने जोबोद दुखुआव दङ आरोना दायो। नोंथांमोना एबो एसेबाबो नुबाय जानो हागौ भिडिअफोराव। बिनानाव रंजालिया जोबोद दुखुआव दङ दायो। माने बिथां बि बयसादि हनै गारनानै बेलेगजों थांबाय, जेनिया ब्रह्मजों। बिथां रंजालिखौ दुखु होलांबाय। बिथां रंजालिया दुखु जानांगौ जाबाय। मानो होनना बुङोबा माने गावनि लाब ना जे गोसोजों मोजां मोननाय बे बेयो गारना थाङोबा माबायदि मोनगोन लोगोफोर, नंगौना नङा? जों एसेबाबो गावनो गाव साननानै नायोबा जों बुजियो, नंगौना नङा? थ' बेबायदिनो आरोना, बे रंजालियाबो बेबायदिनो दुखुआव गोग्लैना दं आरोना। थ' लोगोफोर, आंबो दुखु मोनदों आरोना बिथां रंजालिजोंहाय, बिनानाव रंजालिजों। माने आं दुखु मोनफानाय जादों आरोना बिनि भिडिअखौ नायनानै। थ' लोगोफोर, नोंथांमोना मा सानदों आं बेखौ मिथिया जे नोंथांमोना मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों बि बयसखौ। थ' आं आंनि हिसाबै माने आं गाज्रिबो मोनाखै, माने दुखु मोनदों आरोना। बिदि खालामनो नाङामोन सानदों आरोना आं लोगोफोर। थ' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेनो। माने आं नोंथांमोननो एसे एडभाइस हरदों, बेलेगफ्रा बिदि दाजाथों। बिसोर जा जाबाय जाबाय, नंगौना नङा लोगोफोर? थ' बेनो आरोना दिनैनि भिडिअआ। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार एन्ड साबस्क्राइब खालामथारदो लोगोफोर, दाबावथार आरो लाइक खालामनो दाबावथार भिडिअखौ फुल नायदोंबा लोगोफोर। बेनो आरोना। भिडिअखौ नायनानै माने ओरैनो थांनो नाङा आरोना, जास्ट कामेन्ट गालां आरोना। गाज्रिबाबो मोजांबाबो जेबो नङा आरोना लोगोफोर। माने बांद्राय जाथावै जाथावैल' हरनो नाङा आरोना। माने आंहाबो मान सनमाननि खोथा थायोना लोगोफोर। थ' बेखायनो आरोना लोगोफोर, thank you so much for watching जोबथानायसिम। Thank you so much, okay. जोबथानायसिम नायनायनि थाखाय thank you so much लोगोफोर। बाय बाय लोगोफोर।